Guys, welcome to another new life. आप लोग Good morning, guys. Welcome to another new life. कौन कौन है लाइफ में? जल्दी आ जाओ, मैं फिर से लाइफ में आ गया हूँ। मैं हूँ बदलें टाइगर, आप लोगों का दोस्त। नमस्कार दोस्तों, मैं आप लोगों का फ्रेंड, आप लोगों का भाई, आप लोगों का भैया बदलें टाइगर हो। आप लोग मेरा बदलें टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए और कमेंट्स कीजिए। बॉय P777, हेलो हेलो बॉय, मेरा बदलें टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कीजिए। कौन कौन यूट्यूब चैनल के माध्यम से पैसा कमाने के लिए पूरा मन कर रहा है? आप लोग आ जाना चाहिए मेरा लाइफ में। मैं आप लोगों को हेल्प करूंगा। आप लोग मेरे से हेल्प मिलते रहेगा। आप लोग सिर्फ मेरे चैनल को सब्सक्राइब करना चाहिए। एक सब्सक्राइब करो और 100 सब्सक्राइब ले जाओ। खालाम खानाइसो आदा बी बॉय PP77, थैंक यू थैंक यू थैंक यू। सपोर्ट करते रहना भाई, सपोर्ट करते रहना। सोनाली नार्जारी, नमस्ते, गुड मॉर्निंग आदा, गुड मॉर्निंग सोनाली नार्जारी। ऐसा हेल्प करते रहना। कौन कौन मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, जल्दी करो। बॉय P777, ठीक, थैंक यू बॉय। जन बरो, हाय आदा, मा खबर? अच्छा हो अच्छा हो, आं जोबोर मोजां, मैं अच्छा हूँ। आप कैसा है जॉन बोरो? लाइव में जुड़ जाओ मेरा साथ। और जो लोग यूट्यूब के माध्यम से पैसा कमाना चाहता है वो लोग आ जाना चाहिए। व्लॉग वीडियो करना चाहिए, लेकिन पॉलिटिक्स का वीडियो करना नहीं चाहिए। व्लॉग वीडियो कर आजकल बहुत डिमांड हो गया। जैसे सौरभ जोशी व्लॉग से बहुत लाखों में पैसा कमाते हैं। बीबी की वाइन्स, थागेस, बहुत सारे यूट्यूबर है। जैसे आसाम में हम देखने जाएगा तो डिम्पू बरुआ, विकास सेट्री, उन लोगों को बहुत सपोर्ट मिलता है। सोबेन ब्रह्मो, हाय ब्रो, हाय हाय, कैसा है सोबेन? मुझे सपोर्ट करते रहना भाई। जॉनी बरो, मोजां आदा, ओके ओके, आंबो बर्तमान मोजां र। अतुल बरो, हाय आदा, बिग फैन आं नोंथांनि, थैंक यू, आई एम ऑल्सो योर बिग फैन। मेरा बडोलेंड टाइगर यूट्यूब चैनल को सपोर्ट करना चाहिए। सानसुमा रामसियारी, आदा दासो नायदों आंहा, ओके ओके, देखते रहना। सब्सक्राइब करना भाई मेरे चैनल को। सानसुमा सब्सक्राइब करो। हो सकता है शायद आप भी मेरा चैनल को सब्सक्राइब किया है। जानो हायो आंनि चैनल को सब्सक्राइब खालामबाय। मिथिंगा ब्रो, माब्रै आदा खबरा? मोजां मोजां। नोंनियालाय मिथिंगा? जाबायना जाया ओंखाम? खाना खाया कि नहीं खाया? हर दिन मुझे हेल्प करना भाई, मैं भी आप लोगों के साथ रहना चाहता हूँ। सोबेन ब्रह्म, मोजां दङ आं ब्रो, ओके ओके, हमेशा अच्छे तरह से रहना चाहिए। अपने फैमिली के साथ हम हमेशा अच्छे तरह से रहना चाहिए। अपना माता पिताजी को गाली देना नहीं चाहिए। अपना माता पिताजी को प्रणाम करना चाहिए। माता पिताजी का बात सुनना चाहिए। हम गावबा गावनि बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनांगौ, गोदोरखौ मान होनांगौ, अननांगौ। सानसुमा रामसियारि, हामखादों आदा आं, ओके, थैंक यू सानसुमा। हेल्प करते रहना मुझे। टॉप गेमिंग, गुड मॉर्निंग टाइगर भाई, गुड मॉर्निंग टॉप गेमिंग वन। मेरे चैनल को सब्सक्राइब करो भाई, सब्सक्राइब करो, मुझे आगे ले जाओ। कौन कौन यूट्यूब चैनल के माध्यम से पैसा कमाने के लिए बड़ा मन है? आप लोग आ जाना चाहिए, मैं आप लोगों को हेल्प करूंगा। सिर्फ मेरा चैनल को एक ही सब्सक्राइब करना, मैं आप लोगों को पूरा हेल्प करते रहूँगा। 100 सब्सक्राइब दे दूंगा मैं, 60,000 100 सब्सक्राइब दे दूंगा। आप लोग मेरा चैनल को सब्सक्राइब करना चाहिए। सोरबाफोर जुदि यूट्यूब चैनेलनि गेजेरजों रां खामायनो सानदों, फै, आं हेल्प खालामगोन। यूट्यूब चैनेलनि गेजेरजों गोबां रां खामायनो हायो। सौरभ जोशी, इंडियानि एकदम बयनिख्रुइबो फेमास व्लगार सौरभ जोशी, गोबां लाख रां खामायो। बीबीकी फाइन्स दोङो, गोबां दोङो, मनज दे दोङो, बहुद गोदान गोदान इउटिउब ओंखारबाय, गोबां रां खामायो। जनि आदाया मोनसे गान खनना होलाय आदा। मा गान रोजाबनो? गानथ' ओरै रोजाबनो रोङा, आंगा मांगासो रोजाबनो हायोलै आङो। बैसागो बोथोरा सफैलायबायलै आगै, बागुरुम बागुरुम मोसादो।
आंनिया जानला मोनलासै ओरैनो बाथरूम सिंगार नालाय बाथरूम का सिंगर हो ऐसे ऐसे एक भी गाना अच्छे तरह से नहीं आता है ऐसे गाना गा सकता हो गोसोनि साननायखौ आं नों सनानो बुंबाय नों सनाया आंनि खाथियाव फै आंजों थाफै आं नोंखौ अनबाय थागोन सना जानला मोनलासोलै जनि भाई मिथिंगा बर' मोजां आंनाबो ओके ओके मोजां थानांगो अच्छा तेरे से रहना सही भाई टॉप गेमिंग 1 कर दिया खापखा खापखा बुजि मोनासै कर दिया खामखाबाय थारमाने टप गेमिं ओके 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 सापर्ट खालामो बड'लेण्ड आइजो दे आदा रोजाब बैसागो बैसागो बोथोरा सफैलायबायलै बड'लेण्ड आइजो फै फै मोसानो आंजोंनो फाग्ला नोलै मानसिफोरा ओरै रोजाबबा पागल के है ऐसा गाना गाने से मैं आप लोगों के बीच में लाइफ में सप्ताह में 2 बार आऊँगा 2 बार 3 बार जितना बार आ सकता हूँ सपोर्ट करते हैं बड'लेण्ड आइजो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनांगो बड'लेण्ड आइजो बिथाङाबो बर'आनो जोंनि ओनसोलनिनो बर' फिसा बड'लेण्ड आइजो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनांगो यूट्यूबाव थां सार्च खालाम सब्सक्राइब खालामना हो लाइक खालामना हो हेल्प खालाम सब्सक्राइब खालामनांगो बर'जों हेल्प खालामनांगो हम अपने भाइयों बहनों को हेल्प करना चाहिए सब्सक्राइब करना चाहिए सब्सक्राइब करो हेल्प करो अतुल बर' आदा आंनि चैनल को बुंना हो चैनल का नाम क्या है बता दो भाई चैनल का नाम क्या है चैनल का नाम अतुल बर' चैनल का नाम बता दो चैनल का नाम बता दो भाई अतुल बर' चैनलनि नामखौ लिरनानै हर अतुल बर' आच्छा अतुल बर' यूट्यूब चैनलखौ सब्सक्राइब खालामनांगो आङो दायो शेयार खालामगोन आंबो सब्सक्राइब खालामगोन अतुल बर' बड'लेण्ड आइजो साबायखर जासिदो साबायखर सब्सक्राइब खालाम खस्थ' खालाम वीडियो होबाय था सप्तायाव मोनसे नङा मोननै सप्ताह में 1 नहीं तो 2 वीडियो देना चाहिए ताकि यूट्यूब आपके चैनल को रैंक करेगा वीडियो थोड़ा लंबा होना चाहिए 8 से 10 मिनट होना चाहिए अच्छा सा कंटेंट लेना चाहिए व्लॉग वीडियो हमेशा व्लॉग वीडियो करो इसमें सबसे ज़्यादा पैसा है व्लॉग वीडियो में कहीं पे घूमने जाओ इसी को वीडियो बनाओ क्या खाना खाएगा क्या कर रहा है उसके बारे में वीडियो बनाओ व्लॉग वीडियो बनाओ बहुत सारा पैसा है यूट्यूब में भाई आजकल यूट्यूब इतना ज़्यादा पैसा दे रहा है ना पूरा रैंकिंग में है भाई यूट्यूब को मानना पड़ेगा बड'लेण्ड आइजो रिंकी मुसाहारी हेलो रिंकी मुसाहारी हाउ आर यू कैसा है बोरै रिंकी मुसाहारी बोरै दङ यूट्यूब चैनल दङबा बुंहर जनि बर' नोंनि मोनसे रक गानखौ खनलाय रक गानखौनो बावहरना दङ रं माबायदिमोनथाय बावहरलायमोनलै माबासोमोनलै बिटिसिबो गैला हाग्रामाबो गैला बिपिएफबो गैला दम दोङोब्ला आंनि बडि टाच खालामनानै देखायलाय दम दोङोब्ला बावहरबाय र' गानखौ नायफिननांगोन अतुल बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करके देना चाहिए भाई अतुल बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो सभी लोग अतुल बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो भाई वो भी बोडो है मैं भी बोडो है हम हमेशा सभी को सब्सक्राइब करके हेल्प करना चाहिए बर'जों बर' हेल्प खालामलायनांगौ भाई अतुल बर' वानो ओके बता दिया मैंने भाई मैं सब्सक्राइब करूँगा मैं ढूंढ रहा हूँ आपका यूट्यूब चैनल को अतुल बर' ग्लेड यूजार पालार मा आदा आंखोलाय रिप्लाय हराखै माथो र' ग्लेड यूजार बबेखिनो ग्लेड यूजार ग्लेड यूजार हाय आदा मा खबर मोजां नायसनाखैमोन दे सरि आई एम सरि ग्लेड यूनिसेक्स पार्लार यूट्यूब चैनल ना माबा पार्लार दङ नामा नोंहा ग्लेड यूनिसेक्स पार्लार जनि बर' नोंनि मोनसे इखौ फरायखांबाय अतुल बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करके देना चाहिए भाई सभी लोग सपोर्ट करना चाहिए
जों बर' सापर्ट खालामलायनांगोन बेयाव रावबो हिंसा हिंसि खालामनाङा बय PB777 आंनिखौ होन आदा चैनल का नाम को बताओ मा चैनल बय P777 नाम को बताओ सनालि नार्जारी आंनिखौबो शेयार खालाम आदा गोदान चैनल खुलिदों चैनल का नाम को बताओ सोनाली नार्जारी सभी लोग चैनल का नाम को बताना चाहिए चैनल नाम को बुंना हो सोनाली नार्जारी चैनल नाम को बुंना हो आर'नाइ ब्लग आंनिखौबो बुंनानै होदो आदा चैनल नाम को बुं आर'नाइ ब्लगानो नामा चैनल नाम को बुंबा मोजां जायो रिंकी मुसाहारि दं आदा आंनाबो चैनल नाम को लिरना हरनांगौ होनबाना मोजां जायो चैनल की नाम को बता देना चाहिए तो ताकि अच्छा रहता है मैं सभी की चैनल को शेयर करूंगा और सब्सक्राइब करूंगा सभी को 10 सब्सक्राइब दे दूंगा 1 घंटा के बाद आप लोगों के चैनल में पूरा 10 सब्सक्राइब हो जाएगा ज़्यादा भी हो सकता है लेकिन सभी का चैनल को मैं 10 सब्सक्राइब दे दूंगा आधा घंटा के बाद रिंकी मुसाहारि दा आदा आंनाबो इखौथ' फरायखांबाय दं आदा आंनाबो चैनल का नाम को बताओ रिंकी मुसाहारि चैनल का नाम को बताओ सानसुमा रामसेरी आदा दारिखौ एसे गोलाव लालाय अब्लासो नोंखौ नम्बर 1 टाइगार बायदि नुगोन आदा दारिया बारा स्टाइल गैयालै आंनिया इनखायनो मेरा जो दाढ़ी है ना ये ज़्यादा स्टाइल नहीं इसलिए लंबा नहीं रखता हूँ मैं बर'फोरनि दाढ़ी तो ओंखायनो लाखिनाय जाया बोरैबा मोनो थारमाने दाढ़ी गोलाव थायोबा ओंखायनो सिननाय जायो आं सप्ता सानसुमा रामसियारि चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालाम थाब बैनिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अकल आंनिखौल' साबस्क्राइब खालामबा जानाय नङा बड'लेण्ड आइजोखौबो अतुल बर'निखौबो खालामनांगोन सोरबा चेनेलनि नामखौ बुङाखै चेनेल की नाम को बता दो भाई रिंकी मुसाहारि आंनि चेनेलनि नामा आदा रिंकी मुसाहारि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो गासैनि चैनल को सब्सक्राइब खालामलाय होमबासो मोजां जागोन बड'लेण्ड आइजोनिखौबो सब्सक्राइब खालाम बड'लेण्ड आइजोआबो बेनिखौबो सब्सक्राइब खालाम अतुल बर'आबो जाय आं बुंदों बिसोरनिखौ सब्सक्राइब खालाम थांनानै अतुल बर' इनिफ्राय रिंकी मुसाहारिनि चैनल को सब्सक्राइब खालामनांगौ रिंकी मुसाहारि की यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करना चाहिए भाई हम सभी का मदद करना चाहिए सब्सक्राइब करो रिंकी मुसाहारि आदा ओके मैंने बता दिया आर'नाइ व्लॉग आंनि चैनलनि नामा आर'नाइ व्लॉगानो हा आदा ओके आर'नाइ व्लॉग यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करके देना चाहिए भाई हेल्प करो आप भी बडोलेण्ड आइजो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो रिंकी मुसाहारि चैनल को सब्सक्राइब करो अतुल बरो चैनल को सब्सक्राइब करो तपासाला बस वो मैसेज को क्या हो गया उसका डिलीट हो गया मैसेज रिट्रेक्टेड रिंकी मुसाहारि आर'नाइखौ सब्सक्राइब खालामबाय आं रिंकी मुसाहारि ने आर'नाइ व्लॉग को सब्सक्राइब कर दिया आर'नाइ व्लॉग भाई आप भी रिंकी मुसाहारि चैनल को सब्सक्राइब कर दो मैंने जितना यूट्यूब चैनल की नाम को आप लोगों को बताया है सभी का चैनल को सब्सक्राइब कर देना चाहिए भाई सब्सक्राइब खालामलाय अतुल बर' गासैनिबो चैनलखौ सब्सक्राइब खालामलाय बड'लेण्ड आइजो गासैनिबो चैनलखौ सब्सक्राइब खालामनांगौ बड'लेण्ड आइजोखौबो सब्सक्राइब खालामनांगौ रिंकी मुसाहारि आर'नाइखौ सब्सक्राइब खालामबाय आर'नाइ ब्लगाबो रिंकी मुसाहारिखौ सब्सक्राइब खालामनांगौ तपासाला बास हाउ आर यू ब्रो आई एम वेरी फाइन एंड यू कैसा है तपासा बस मेरा बडोलेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो BSMJ फैमिली ब्लॉग BSMJ फैमिली ब्लॉग अच्छा ओके BSMJ फैमिली ब्लॉग को सब्सक्राइब कर दो आप भी उन लोगों के चैनल को सब्सक्राइब कर देना चाहिए बडोलेण्ड आइजो को भी अतुल बरो को भी रिंकी मुसाहारि को भी और आर'नाइ ब्लॉग को भी सब्सक्राइब कर दो भाई सब्सक्राइब कर दो जल्दी सब्सक्राइब कर दो हम इकट्ठा रहना चाहिए भाई हम अपने आप से हेल्प करना चाहिए भाई सब्सक्राइब करो जो लोग नया चैनल है उन लोग सभी को मैं सब्सक्राइब करूंगा भाई सब्सक्राइब करो जल्दी आ जाओ बॉय P777 आंखौ खालामना होबाय अतुल
आंबो खालामना होबाय अतुल बर'खौ ओके थैंक यू खालामबाय था गासैबो खालामनांगौ हेल्प करना चाहिए भाई आप भी बदो मैं भी बदो हम एक फैमिली जैसा सभी का यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर देना चाहिए सोनाली नार्जारी 3083 आंनि चैनलनि नामा आदा सोनाली नार्जारी 3083 यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर देना चाहिए और आप भी उन लोगों की चैनल को सब्सक्राइब कर देना चाहिए भाई सोनाली नार्जारी 3083 यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामना होनांगौ आरो बिथाङाबो गुबुननिखौ खालामनांगौ आरो बिथांनिखौबो बयबो खालामनांगौ जों खालामलायनांगौ सोनाली नार्जारी 3083 चैनलखौ सब्सक्राइब खालामनांगौ आर'नाइ ब्लग दसे उनाव खालामहरगोन ओके करो आर'नाइ ब्लग ग्लेड यूनिसेक्स पार्लार आंहा उदालगुरियाव कोचिं सेन्टारबो दं आदा ओके उदालगुरि फन नाम्बारफोरखौ होना हो होमबानिया ग्लेड यूनिसेक्स पार्लार सोरबा जुदि सोलोंनो गोसोबा थांनो हागोन ग्लेड यूनिसेक्स पार्लार कोचिं सेन्टारबो दङ बेयाव थांनांगौ बिथांनि सेन्टाराव सोमखोर दैमारि बेलेन्स ना हरलाय टाइगार र बेलेन्सआ जागोन र हरगोन धैर्य इसानैसो बाय फैसानि प्रब्लेम सबनोबो सोनानै हरगोन र BSMJ फेमिलि ब्लग आर'नाइ ब्लगखौ खालामबाय ओके आर'नाइ ब्लगखौ खालामबायनो आर'नाइ ब्लगाबो खालामनांगौ BSMJ फेमिलि ब्लग जों इउटिउबारफ्रा रावबो घमण्डि जानाङा जोङो बयबो बर' रावबो इउटिउबारफ्रा घमण्डि जानाङा घमण्डि जायोब्ला मोजां नङा बैनिबो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामलायनांगौ आंनिखौबो खालाम आंबो नोंथांमोननिखौ खालामगोन जे घमण्डि जायोब्ला अहंकार जायोब्ला बे बारा गोबाव थाया थारमाने बिनिखायनो जों गावखौनो जोङो समाजनि सासे समाज सिबियारि मानसि होननानै जों सानना लानांगोन जितु बर' प्लिज सापर्ट ब्रो लाभ यू ओके थैंक यू आई लव यू टू आंनि चैनल को सब्सक्राइब खालाम जितु बर' मेरा बड'लेण्ड टाइगार यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो अनसुमै बसुमतारी तामिलनाडु आरो चेन्नाइआव जाथाय खोनानाया नंगौना नङा आदा मिन्थियोबा खिन्थाहर किन्तु आं निउसफोरावबो बांद्राय नुवाखै किन्तु इउट्युब चेनेलावसो आं जोंनि खायसे बर' इउट्युब चेनेलफोरावसो नुदों जुदि थारैनो जामारदोंबा जादों बायदि मोनदों आङो मैया जेब्ला साहा दखानाव दङमोन अब्ला बै साहा दखाननि फिसालायाबो थारमाने तामिलनाडुआव थायो तामिलनाडुनि चेन्नाइआव थायो कम्पानियाव खामानि मावनो 10 तारिखै फैगोन दिनै 4 तारिख ना 5 तारिख 10 तारिखै फैगोन किन्तु जामारदों खोमा बे ट्रेनफोरावबो आरो निउसआव नुगासिनो दङ नालाय हिन्दी निउसआवसो नुदों किन्तु आसामनि निउसआवथ' आं ओरै नुवाखै किन्तु जामारदों खोमा जुदि जादोंबा जोङो मोजाङै थानांगौ सिनसियार थानांगौ आरो फैनाया मोजां जुदि जादोंब्ला जोङो फैसाया दिनै दोङो गाबोन गैया जुदि जाथाया जादोंब्ला ज' खौसे जानानै फैनांगौ साबधानै थानांगौ जोङो गावनि न' फारसे फैनांगौ देनां जुदि कन्डिशनफोरा मोजां जायोब्ला थांफिननो हागोन कन्डिशन अच्छा होने के बाद जा सकता है ग्लेड यूनिसेक्स पार्लर आदा आंनिखौबो बुंनानै हो आदा चैनल का नाम को बताओ चैनलनि नामखौ बुं ग्लेड यूनिसेक्स पार्लर चैनलनि नामखौ बुं चैनलनि नामजों चैनलनि नामखौ लिरना हरोब्ला मोजां जायो सोमखोर दैमारि दामि केक ल' जायो बेलेन्स हर 239 हरगोन सब जागोन आंनि जेसेबां साबस्क्राइबार दङ ना गासैनिबो आं मोनसे नङा मोनसे गिफ्ट होगोन नेबाव साननैसो नेबाव बे बुथुमना लाबोनि आं मस्लाखौ थोड़ा मेरा मसला को मैं बैंक में जमा करना पड़ेगा ना उसके बाद आप लोगों को भी खिलाऊंगा मैं वो भी खा रहा हूँ आप लोगों को भी खिलाऊंगा कोई टेंशन नहीं फैक्स बॉय 100 सब्सक्राइबर्स आंनो नांगौमोनलै आदै ओके चैनल का नाम को बताओ भाई चैनल का नाम को बताओ हो जाएगा चैनल का नाम को बताओ सभी का हो जाएगा सभी को सपोर्ट कर दूंगा मैं जितु बर' तामिलनाडुआव जामारदों लाभ गुजरातआव थायो नामा जितु बर' ना लाभ गुजरात माने मा तामिलनाडुआव जामारनाया किन्तु मोजाङै था जों बेबो साबधानै था हायोब्ला तामिलनाडुनिफ्राय फैनाया मोजां जुदि उसुबिदाब्ला किन्तु हारसिं दा फै माबा दानदोंबो होननाय खोनादों आं जेब्ला मिया साहा दखानाव साहा लोंदोंमोन अब्ला साहा दखानिया बुंबाय थादोंमोन गावनि फिसाला सानैबो थायोनो दा 10 तारिखै फैगोन बिसोरो नै माबानि मार्चनि 10 तारिख को आएगा
बॉय पीबी 777 बॉय पीबी 777 सब्सक्राइब खालामनो थिन बॉय पीबी 777 यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करना चाहिए सब्सक्राइब खालाम बॉय पीबी 777 को सब्सक्राइब खालामनांगो जों बेबो खालामलायनांगो रिंकी नार्जारी चैनेलखौबो खालामनांगो अतुल बर'खौबो खालामनांगो बड'लेण्ड आइजोखौबो खालामनांगो अतुल बर'खौबो खालामनांगो बॉय पीबी 777 खौबो खालामनांगो ग्लैड यूनिसेक्स पार्लर यूट्यूब चैनल को भी सब्सक्राइब खालामनांगो सब्सक्राइब करो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो किसको किसको चाहिए फ्री प्रमोशन कर रहा हूँ भाई सिर्फ मेरे चैनल को सब्सक्राइब करो और फ्री में प्रमोशन है और BSMJ फैमिली ब्लॉग को भी सब्सक्राइब करो जिंकी नार्जारी अच्छा बिनी चैनल नाम जिंकी नार्जारी से ना मैसेज डिलीट हो गया भाई BSMS फैमिली व्लॉग चैनल का नाम को बताओ लाइव में जुड़ जाओ लाइक खालामना हो आधा चैनल हो ओके ओके BP 777 ओके ओके मैं कर रहा हूँ भाई टेंशन मत लो भाई टेंशन मत लो सपोर्ट करो भाई सपोर्ट करो अपना भाई को सपोर्ट करो सभी का चैनल को सपोर्ट करना चाहिए दिवारी ब्लॉग दिनैसो फैलायबाय ब्र खबर सबर बोरै मोजां दिवारी ब्लॉग मोजां नोंनिया बोरै फैबाय थागोन र फैबाय थागोन आंनि चैनल को सब्सक्राइब खालाम मेरा चैनल को सब्सक्राइब कर दो भाई दिवारी ब्लॉग मेरा चैनल को सब्सक्राइब करो और ऊपर में जितना चैनल की नाम मैंने बताया था उन लोगों की चैनल को भी सब्सक्राइब करके दो तमिलनाडु से कोई है क्या तमिलनाडु से कोई है क्या आसाम से या तमिलनाडु में क्या हालत चल रहा है भाई मुझे कमेंट्स में बताओ तमिलनाडु में क्या चल रहा है तमिलनाडु में क्या चल रहा है भाई जल्दी बताओ दिवारी ब्लॉग खालाम खानायसो ब्र नोंनि गोदोनो ओके थैंक यू दिवारी ब्लॉग बॉय PB 777 बड'लेण्ड टाइगर को लाइक खालामना हो बेयावनो ओके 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 सभी का चैनल को सब्सक्राइब कर दूंगा मैं भाई नेर्सन ऑफिशियल हेलो आदा आई एम फ्रॉम मोडालगुरी ओके ओके आंनि चैनल को सब्सक्राइब करो मेरा बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो नेर्सन ऑफिशियल क्या आपका भी यूट्यूब चैनल है क्या आपका भी यूट्यूब चैनल है क्या तो कमेंट्स में बताओ तमिलनाडु से कोई है क्या नेर्सन ऑफिशियल फुल सपोर्ट थैंक यू नेर्सन ऑफिशियल आई लव यू मेरा चैनल को सब्सक्राइब करके रखो तमिलनाडु से कोई है क्या तमिलनाडु में आसाम से कोई है क्या बताओ भाई क्या हालत है इधर सुन रहा है कि तमिल लोग ने भाई हमारी हिंदी भाषियों को भगा रहा है यहाँ पे मार रहा है ये सच है कि नहीं गोभी ब्लॉग कैसा हो भाई ठीक हो मैं आप कैसा है मेरा बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो भाई सब्सक्राइब करो भाई सब्सक्राइब करो बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो दैथुन ब्रह्म गुड मॉर्निंग बड'लेण्ड चैनल कैसे हो आप मैं ठीक हूँ आप कैसा है दैथुन ब्रह्म मेरा बड'लेण्ड टाइगर चैनल को सब्सक्राइब कर दो भाई अपना दोस्त समझ के मेरा चैनल को सब्सक्राइब कर दो डी मनोज ब्लॉग दोस्त आंनिखौबो सब्सक्राइब खालाम चैनल का नाम को बताओ भाई कर रहा हूँ मैं चैनल का नाम को बताओ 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 डी मनोज ब्लॉग चैनल का नाम को बताओ गोभी ब्लॉग कर लिया भाई थैंक यू गोभी ब्लॉग मुझे सपोर्ट करते रहना गोभी ब्लॉग BSMJ फैमिली व्लॉग बॉय PB 777 को खालामबाय अच्छा कर दिया थैंक यू सब्सक्राइब करो हम सभी को सपोर्ट करना चाहिए डी मनोज ब्लॉग और डी मनोज
डी मनोज ब्लॉग यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई, डी मनोज ब्लॉग यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो, सब्सक्राइब कर दो, हेल्प करो भाई, हेल्प करना चाहिए, डी मनोज ब्लॉग को हेल्प करो। ग्लेड यूनिसेक्स पार्लार आंनि उदालगुरि निले आदा नोंखो बिराद सापर्ट खालामो, आं बिराद मोजां मोनो। थैंक यू ग्लेड यूनिसेक्स पार्लार, थैंक यू। माब्लाबा नोंनि पार्लाराव खानाय सिननो हायोना जेन्सफोरा? जुदि हायोब्ला थांगोन दे, नोंनि पार्लाराव थांगोन। पार्लारनि नामखौ लिरना हरबा मोजां जायो नामा? ना बिनो नामा ग्लेड यूनिसेक्स पार्लारानो नामा नोंथांनि पार्लारनि नामा? SSB ब्लॉग यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई, जल्दी जल्दी सब्सक्राइब कर दो, भाई की चैनल को सब्सक्राइब कर दो। SSB ब्लॉग को सब्सक्राइब करो, SSB ब्लॉग को सब्सक्राइब कर दो। बॉय PB बॉय BB 777 को सब्सक्राइब कर दो। बॉय PB 777 को सब्सक्राइब कर दो। SSB ब्लॉग यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई। सोनाली नार्जारी 3038 को सब्सक्राइब कर दो। सोनाली नार्जारी, सोनाली नार्जारी 3038 चैनल को सब्सक्राइब कर दो भाई। रिंकी मुसारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो, रिंकी मुसारी। रिंकी मुसाहरी, रिंकी मुसारी चैनल को सब्सक्राइब कर दो भाई। सोलोंसा बर' आंनिखौबो खालामदो आदा, नोंनिखौबो आंबो खालामबाय, मालाबानो खालामखानायसो आदा, नोंनिखौबो आंना सोलोंगासिनो बर' इउटुबनि नेमा आदा, आङो नोंजों माब्लाबाबो सापर्टआव थाबाय थायो आदा, नोङो जेब्लाबो जौगानो हागोन आदा। थैंक यू सोलोंसा बर' यूट्यूब चैनलनि नामखौ लिरनानै हर, यूट्यूब चैनलनि नामखौ हरनानै हर, बेनि उनाव आङो बुंनो हागासिनो दङ। SSB ब्लॉग को सब्सक्राइब करो। कौन बरो, हाय कौन बरो, मेरा बडोलैंड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो भाई, नया आटो सब्सक्राइब करो। लिंक हुना हुखा आदा बेयावनो, ओके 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 होगन। हाय बडोलैंड टाइगर कौन बरो, हाय कैसा हो भाई आप, कौन बरो? गुड मॉर्निंग कांटेस बरो, गुड मॉर्निंग कांटेस बरो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनांगो। कांटेस बरो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनांगो, कांटेस बरो। सोलोंसा बर' यूट्यूब चैनल की नाम को बुंना हरब्ला मोजां जायो। सोलोंसा बर' आपकी यूट्यूब चैनल की नाम को बता दो भाई, कमेंट्स में लिख दो। कांटेस बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनांगो। सलो RM बर', हेलो आदा, हेलो मा खबर? सलो RM बर' मा खबर? आंनि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालाम, कांटेस बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामनांगो। दानो हुखा दा, ओके लिंकखौ बोरै होयो र' होनाय जायाखै आङो। एक्सट्रा करे भिडिअ बानायबावगोन दा मोना इयाव गासैनिबो लिंकखौ होजोबनो हागोन। जेसेबां यूट्यूब चैनल दोङो
बय P777 आङो दा मोना मोनसे भिडिअ बानायबोगोन बेयाव गासैबो इउटिउब चेनेलनि लिंक आं होनानै होगोन आरो प्रमोशन खालामबावगोन दायो साबस्क्राइब खालामगोन आं गासैबो आंनिफ्राय 10टा साबस्क्राइब मोनगोन दायो दा बेलासिनो नै आंनि जितु लाइभ बे लाइभ जोबनायनि उनाव गासैबो जैटायाव इउटिउब चेनेल बुंदो गासैबो आंनिफ्राय 10टा आंनो 10टा खालामनानै होगोन बयनोबो P777 कन बर' साबस्क्राइब खालामखाबाय भाई ओके थैंक यू कन बर' सोलोंसा बर' इउटिउबनि नामानो सोलोंसा बर' ओके सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर देना साहिब भाई सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करना चाहिए सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई कांटेस बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो बॉय PB777 यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो सोनाली नार्जारी 303 चैनल को सब्सक्राइब कर दो रिंकी मुसाहारी चैनल को सब्सक्राइब कर दो बदलेंड नाइजो यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई अतुल बड़ो चैनल को सब्सक्राइब कर दो सोनाली नार्जारी 303 चैनल को सब्सक्राइब कर दो भाई सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो जल्दी कांटेस बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो नेल्सन ऑफिशियल लाइक डन ओके थैंक यू नेल्सन बर' आई लव यू नेल्सन बर' हमेशा मुझे सपोर्ट करते रहना PB बॉय 777 आदा आंना दा डाटा जोबसिगोनसो ओके बॉय PB777 दा मोना आङो मोनानि 7टायाव भिडिअखौ मोनगोन आङो आंनि फेसबुकआवबो आं होगोन आंनि माबायावबो होगोन आङो गासैनिखौबो जेसां लिंक दोङो सब होजोबगोन जेसां लिंक दोङो जितना यूट्यूब चैनल करता है मैं सभी का यूट्यूब चैनल का लिंक को मैं लिंक दे दूंगा शाम की 7 बजे में आप लोग सभी लोग मिल जाए आ जाओ भाई लाइव में जुड़ जाओ बॉय PB टेंशन डाला बसंत बर' आंनि बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामग्रो चेन्नई मा जामारदो चेन्नई में क्या हुआ बता दो भाई बसंत बर' चेन्नई का हालत कैसा है भाई एक साथ रहना चाहिए भाई बाहर निकलना नहीं चाहिए भाई एक साथ होना चाहिए एक साथ खौसे जानानै था जैक्सन बसुमतारी पागला थैंक यू जैक्सन बसुमतारी आंनि चैनल को सब्सक्राइब खालाम थैंक यू जैक्सन बसुमतारी यू आर माय बेस्ट फ्रेंड आं नोंखौ आंनि लोगो होननानै सानो जैक्सन आप मेरा दोस्त है भाई आपसे मैं बहुत प्यार करता हूँ आप भी मुझे प्यार करता है ओए पागला जैक्सन बसुमतारी क्या हुआ जैक्सन भाई बताओ भाई जैक्सन क्या खबर है भाई आपका मेरा चैनल को सब्सक्राइब कर दो सोलो RMB बरो लाइक डन आदा थैंक यू लाइक करते रहना सपोर्ट करते रहना लाइक खालामबाय था सपोर्ट खालामबाय था चेन्नाइनिफ्राय खासे मेसेज हरदों बसंत बर' होननाय मा जामारदों बसंत बर' बाय बुंना हो जैक्सन बसुमतारी ओके जैक्सन बसुमतारी आंबो बर' नोंथाङाबो बर' नों मोजां मोनो BPF को सोरबाबा मोजां मोनो UPPL को नाथाय बेदो बाथ्रा गैया जों बर' हिसाबै थांना थानांगोन जों बर' हिसाबै थांना थानांगोन बाथ्राया बेसो जे जों आवगायलांनांगोन जाय जेरावनो थाया मानो सोरबाबा थागोन UPPL सोरबाबा थागोन BJP सोरबाबा थागोन BPF सोरबाबा थागोन एबसु सोरबाबा थागोन बनसु किन्तु वी आर अल बड' नों आंखौ बुयोब्लाबो आंखौ रायोब्लाबो आंबो सासे बर'सो आंबो नोंखौ बुयोब्लाबो नोंखौ रायोब्लाबो नों सासे बर'सो खहाया अट'मेटिकलि बर'निनो सासे बर' मानसि थैनाय माने बाथ्राखौ बुंबाय आं BPF नि सोरखौबा जुदि बुयोब्ला बै बर'सो लसआ बर'निनो UPPL नि सोरखौबा जुदि बुयोब्ला बै बर'सो बेबो बर'सो अट'मेटिकलि लसआ सोरनि बर'नि इनिखायनो जोङो गुसु मेलेमजों खामानि मावनांगोन जैक्सन बसुमतारी जोंनि साननाया गाज्रि जानाङा जोङो जोंनि थान्दा दिमागसो बाहायनानै बोरैहाय जों पलिटिक्सखौ लांनो हायो पलिटिक्स गेलेनो हायो बेखौ साननांगौ जों जैक्सन बसुमतारी मोनसे बाथ्रा खोनासं जेरै इन्डियानि पलिटिक्सआव नरेन्द्र मदिया राहुल गान्धीखौ रायो निउसाव रायो मिटिङाव रायो जायगायाव रायो किन्तु जेब्लानोखि
आरो राहुल गान्धीयाबो मोदीखौ बिराद रायो बुङो बिभिन्न धरननि बाथ्रा बितर्क जायो जेब्ला बिथांमोना बबेबा जायगायाव लोगो मोनलायगोन मोजाङै हेन्डसेक लालायगोन रायलायगोन जालायगोन लोंलायगोन शपथ ग्रहणाव नुदोंना शपथ ग्रहणाव मोदीनि शपथ ग्रहणाव राहुल गान्धीया फैयो राहुल गान्धीनि बिमा सनिया गान्धीया फैयो मनमोहन सिंहआ फैयो बेफोरबायदिनो आसामनि पलिटिक्सआव आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सोरखौ रायो राया आसामनि पलिटिक्सआव शपथ ग्रहण लाखालि हेमन्त बिश्व शर्मानि मिटिङाव कंग्रेसनि लिडारफोराबो फैदों सबबो फैदों हाग्रामायाबो बेयाव थांदों इलेक्शननि सिगां बिराद नांलायदों बेनिखायनो जों सोलोंनो लागा दोङो लिडारफोरा मात्र माबाजोंसो नांलायो लिडारफोरा निउज पेपार मिटिङावल'सो नांलायो बिसोरो प्रेक्टिकेलि फिजिकेलि जेब्लाबो गाज्रि नंला बिराद मोजां बिसोर गावजों गाव जालायगोन लोंलायगोन अनलायगोन मोनसे बासावनो मोनसे गारियावनो मोनसे हटेलावनो जालायगोन लोंलायगोन थालायगोन किन्तु जों सिं लेभेलनि मानसिफोरासो बेखौ खुद्र सानना लायो नै इउपिपिएलनि नै बिपिएफनि बिखौ बुनांगो बिखौ होसोनांगो लिडारफोरा नेभार लिडारा गोजौआव थानानै जेब्लाबो गोजौ खामानि मावबाय थायो बेनिखायनो जोङो सिं लेभेलनि मानसिफोराबो बेखौ सोलोंनांगो फैसा 100नि थाखाय फैसा 5000नि थाखाय 10000नि थाखाय आंखौ बुनानै लाब गैया आंबो नोंखौ बुनानै लाब गैया जों पलिटिक्स खालामदों मोजां पलिटिक्स खालाम जाहाथे रावबो थैलायनो नाङा रावबो बुथारलायनो नाङा एसा होना चाहि जेक्सन बसुमतारी आदा सरिले गार्गि कमेन्ट हरला अके जों बुजिनांगोन बर'जों बर' जायो किन्तु जों सोलोंनो गोनां गोबां दङ आसामनि पलिटिक्सआव नाय हेमन्त बिश्व शर्माया सोरखौ रायो गौरब गगैखौ रायो गौरबयाबो हेमन्त बिश्व शर्माखौ रायो किन्तु बिसोर प्रेक्टिकेलि ओरैबायदि अनलायो जों सोलोंनो लागा दङ सिं लेभेलनि बुथ लेभेलनि जोंनि भटार्स बा सिं लेभेलनि मानसिफोरा लिडारफोरनि बाथ्रा लानानै दावराव खालामनानै एख' लाब गैया फैसाया दिनै दोङो गाबोन गैया जों अनलायना थानांगोन गामिनिजों गामिनि भटनि टाइमाव जों गाज्रि जालायनानै लाब गैया नों सोरनो होयो हो आं सोरनो होयो हो बुलायनो नाङा मोजाङै बुजायलायनानै जों भट गेलेनाया मोजां जेक्सन बसुमतारी जेबो नङा जेक्सन बसुमतारी दिनैनिफ्राय अके थेंक इउ जेक्सन बसुमतारी मोनसे बाथ्रा जों गोसोखांनाया मोजां लिडारफोरा कौटि रां खामायनानै गारि बायदों न' बायदों आराम हटेलाव जादों गथ' गथायखौ मोजां स्कुलाव होदों जों किन्तु खस्थ'आ सोर बांसिन खालामो जों फिसा लेभेलनि वार्कारफोरा खस्थ' खालामो मोनसे भट जों बोनानै होयो किन्तु सोर सासेखौ नायफैदों सोरबाबा गोदोर ठिकादार जादों दिनै गोदोर ठिका जानानै किन्तु बे ठिकादारा भटनि समाव नोंखौ सापर्ट खालामदोंना खालामाखै ठिकादारा भटनि समाव अनलि फैसाल' होनानै हेल्प खालामो जोंनो मा भटनि समाव जोंखौ इउज खालामो जों गामिनि गोरिब गुन्द्राखौ भटनि समाव नेताफोरा इउज खालामो खाना जाहोगोन मोनसे गामियाव 10,000 20,000 होगोन मन्दिराव फैसा बाय होफ्लागोन पाब्लिकनो 10,000 5,000 100 200 फैसा होफ्लागोन सोरबाबा जौ लोंनो फैसा होगोन बेयावनो जों गरम जायो जों फैसा मोनबाय किन्तु लिडारा कौटि रां खामायगासिनो दङ बेयाव हा बैयाव गारि बेयाव गारि बैयाव उमुक अजेस्र सम्पति सोर सासे पलिटिकेल लिडारनियाव सम्पति गैया नाय बेनिखायनो जोङो फिसा मानसिफोरा जेब्लाबो अनलायना थानांगोन सिं लेभेलाव बेखौ जोङो रायजोनि गेजेराव लांनो हानांगोन सोलोंसा बर' आं इउटिउबखौबो नोंनो लिंक होना हो आदा र' आङो दुकानाव थांग्रोनि र' दा थाबैनो लोगो मोनफिनगोन अके सोलोंसा बर' सब होगोन बैनिबो जेसां इउटिउब चेनेल दोङो बिसिनि लिंकखौ आं होजोबगोन बैनिखौ प्रमोसन खालामगोन जेक्सन बसुमतारी माने आदा नोङो गोदो हाग्रामा सारखौ बिराद गाज्रि रायोमोन बेखायनो बिराद रागा जायोमोन पलिटिक्सआ फैगोन आरो थांगोन बे जोब्बाय दा जोङो बेफोरबायदि जानांगोन जेनेका इलेक्शननि समाव हेमन्त बिश्व शर्माया हाग्रामाखौ रायदोंमोन हाग्रामायाबो हेमन्तखौ रायदोंमोन बिराद बुंलायनाय जायो इलेक्शन टाइमाव किन्तु इलेक्शन जोब्बाय एभ्रिथिं इज फिनिश नाउ दा जों दा अनलाय थानांगो बसन्त बर' चेन्नाइ काराइकाल होननाय जायगायावसो दङ बेयाव जेबो जायाखै आच्छा
थेवबो साबधान थानाया मोजां बै तामिलफोरजों फोथायजायालै गोसोम गोसोम मानसिफोरजों निग्र जातिफोरजों बारा फोथायजाया बिसोर उल्था मानसि किन्तु जिबायदि बुंदों आं मैया मोनसे दखानाव साहा लोंदों बे साहा लोंनायाव मालिकनि फिसालाया दखाननि जिथु हटेलनि मालिक बे हटेलनि सानै फिसालाया चेन्नाइआव थायो थारमाने फिसा दखान हटेला बे सानै थायैनो बिराद तारमाने दावराव जादों बुनाया बुमारदोंनो बिहारिफोरा बुंगासिनो गावसोरनि बिहारि निउसफ्राव बिराद अत्याचार खालामदोंनो ट्रेनावबो गाखोनो नागिरानो होसो होसो बुदोंनो बेफोरबायदिनो आरो जों साबधान थानाया मोजां लाइफ में जुड़ जाओ मेरे प्यारे भाई और बहनों किसकी चैनल को प्रमोशन करना है भाई बता दो बसंत बरो त्रिपुर होननाय जायगायावसो जादों अके साबधान था अब्लाबो फोथायजाया बै सैमा जातिफोरजों बारा बिसास खालामजाया बारा बिसास खालामनो मोजां थानांगौ जेक्सन बसुमतारी आदा नोङो भ्लग भिडिअ लाबोग्रा जादो केमेराफोरखौबो मोजां बायना लादो अके मैं पलिटिक्स को छोड़ दिया बर्तमान आं पलिटिक्सनि भिडिअ बानायथलिया आं दा भ्लग भिडिअखौनो बानायो गोबां पलिटिक्सआव भिडिअ बानायबाय जाथ'बाय जिखिनि बानायबाय बेखिनियानो जाबाय ओंखायनो आं पलिटिक्सनिफ्राय एसे जानगारना दोङो नोंनोथ' नुदों जेक्सन बसुमतारी आं दा भ्लग भिडिअ बानायगासिनो दोङो बेराय जों बर'नि गेजेराव पलिटिक्स खालामबाय था किन्तु जाहाथे रावबो जों थैलाया दिनै इउपिपिनि सोरबा बुजायोब्लाबो बर' बिपिएफनि बुजायोब्लाबो बर' बनस'नि बुजायोब्लाबो बर' एबसुनि बुजायोब्लाबो बर' जों बर'नि गेजेराव गोबां मानसि थैलायबाय सिगां एनडिएफबिआ गावथार जादों बेबो बर' बिएलटिआ थैदों बेबो बर' बिपिएफनि कर्मचारिया सोरबा थैदोंब्ला बुथार जादोंब्ला बेबो बर' सोरबा एबसुनिया बुथार जादोंब्ला बेबो बर' एकदम बर'आनो बर' हहाया एकदम बर'आनो गोजा जेक्सन बसुमतारी आंथ' दा भ्लग भिडिअसो बानाय माबा बानायलाथ' आं पलिटिक्सनि नोंथ' नुदोंआनो बेसेबां दिन जाबाय आं पलिटिक्सनि भिडिअ लाबोया दा आं बर्तमान आजि 3-4 मास आं एकदम भ्लगखौनो रेगुलार लाबोगासिनो दं नेरसोन अफिसियेल टंलायाव फै मालाबा बेरायनो अके नेरसोन अफिसियेल थांबा लोगो थांगोन जेक्सन बसुमतारी आदा आंबो ग्रेजुएशन खालामगासिनो इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटियाव मध्य प्रदेशआव अके थेंक इउ गुड फराय मोजां फरायनांगौ जायखिजायानो जा जों बर' हिसाबै मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो जौगालांनांगोन जाय जेराव थायो था पलिटिक्सनि टाइमाव पलिटिक्स खालाम फरायनाय टाइमाव फराय खामानि मावनाय टाइमाव खामानि माव पलिटिक्स खालामग्राया पलिटिक्स खालामगोन जों खामानि मावग्राया मावनांगोन जों फरायनाय मानसिया फरायनांगोन जाहाथे नों फरायनानै मोजां साख्रि मावनाय माने जों बर'निनो मोनसे गोग्गाथाव जे जोंनि सासे जेक्सन बसुमतारी होननाय फरायनानै साख्रि मावो उमुगआव साख्रि मावो साफ्रोमबो जों बर'आ बर' हिसाबैनो थानांगोन थेंक इउ मोजाङै फराय पास खालाम साख्रि मावफै बड'लेण्डनि जौगानायनि बागै सानफै नेशनल अफिसियेल गुड स्पिच अके गुड स्पिच थैलायनो नाङा नेरसोन अफिसियेल आंनि बाथ्राया बेनो बर'आ बर'खा जों बर'आ सिगां जि थैलायबाय एनडिएफबि आबसु एनडिएफबिनि थैबाय आबसुनि थैबाय बिएलटिनि थैबाय बिपिएफआव सरकारनि समाव गोबां मानसि थैलायबाय नाथाय जि थैबाय जों बेफोरखौ गारदो जोंनो दा थैलायनो नांला जोंनो सान्ति नांगौ पलिटिक्स खालामग्राया पलिटिक्स खालाम बिपिएफनियाबो थैनो मोना इउपिपिनियाबो थैनो मोना एबसुनियाबो थैनो मोना बनस'आबो थैनो मोना पाब्लिकआबो थैनो मोना आंनिया बाथ्रायासो जोंनो सान्ति नांगौ उदां जों बेरायनो मोननांगौ जोंनि बिनानाव जोंनि बिब' उदां हरनि 1, 2, 3 जेब्लानो गोसो अब्लानो बेरायनो मोननांगौ शांति जोंनो शांति नांगौ हमें चाहिए शांति हमको चाहिए उन्नति बडोलैंड की उन्नति के बारे हम दुनिया को बताना चाहिए हमें टूरिस्ट प्लेस करना चाहिए जों बडोलेण्डखौ ओरैबायदि टूरिस्ट प्लेस खालामनांगौ जाहाथे बाहेरनि मानसिफ्रा फैनानै वाह होनो बर'फोरखौ जाहाथे बाखनायलाङो मोनसे समाव जों ओरैबायदि बड'लेण्ड होनबा गियोमोन बमा बेरनाय उग्रपन्थीनि अत्याचार धन दाबि मानसि थैलायनाय जोंनि बि मानसिजों एबसु पिटिसिनिफ्राय हमनानै गोबां मानसि थैलायबाय जेक्सन बसुमतारी
I. Okay, Kaushik Bro, nice. Thank you. आंनि चैनल को सब्सक्राइब खालाम कौशिक ब्रो. मेरा बडोलैंड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो कौशिक ब्रो. कौशिक ब्रो हमेशा सपोर्ट करते रहना. राजीव इस्लारी. ओए आदा एबार एमपी वोट सर देरहागन. एक्चुअली मैं पॉलिटिक्स के बारे में अभी कुछ नहीं कहना चाहता हूँ. देरहानाया सोरबा सासे देरहागोन. हय बीपीएफ नि हय यूपीपीएल नि हय बीजेपी नि देरहागोन. रायजोआ जायनो भोट बांसिन होयो बेनो देरहागोन. बेखौ आं मिथिया. एक्चुअली पॉलिटिक्स का बात मैंने पॉलिटिक्स से थोड़ा दूर रहना चाहता हूँ. मैं पॉलिटिक्स से थोड़ा दूर हूँ मैं अभी. जैक्सन बसुमतारी आदा जों यूनिटी जानानै सानसेब्लाबो बड'लेण्ड खौसे सक्सेस जाहैथारगोन. यस बेथ' जाहैथारगोन. जोङो स्टेप बाय स्टेप खामानि मावलांनांगोन. जों बड'लेण्डखौ ओरैबायदि जौगाहोनांगोन. टुरिस्ट प्लेस बानायनांगोन. जोंनि बाहेरनि मानसिफोरनो जों जोंनि अननायखौ दिन्थिनो हानांगोन. जों बर'फ्रा अख्रा जाबा जानाय नंला. अख्राजों दादागिरिजों मोनसे हारिखौ जौगाहोनो हाया. हारि जौगानोब्ला जोंनो जों नैदों खामानि मावनांगोन. ब्रेनजों अननांगोन. अननो रोंनांगोन. बाहेरनि मानसिफोरखौ फोथायनाय लाबोनो हानांगोन. टुरिस्ट फैयोब्लासो जोंनि जायगाफोरा जौगायो. सिंगापुर मालयेशिया दुबाइफोरा बोरै जौगादों? टुरिस्टफोरनि थाखायसो. बिदेशनि मानसिया जुदि जोंनियाव फैयोब्ला बेयाव रिभिनिउ फैयो. बेनिफ्राय फैसा इनकाम खालामनो हागोन. बेयाव हटेलाव बेयाव गारि सालायनानै बेयाव जोङो दखान होनानै गोबां जों जौगाहोनो हायो. मोनसे टुरिस्ट प्लेस जों बिराद डेभेलप खालामनो हायो दे. बे बाथ्राखौ साननानै नाय. टुरिस्ट प्लेसखौ जों डेभेलप खालामनांगोन. किन्तु बेनि थाखाय मा मोजां मोजां प्लेस बानायनांगोन. टुरिस्ट नायथावना मोजां मोजां नुफेरि जायगा बानायनांगोन. जैक्सन बसुमतारी इउनिटी थानांगोन. यस राइट इउनिटी थाखानांगोन. नेशन अफिसियेल आदाया बहा दं दा? आइ एम इन गुवाहाटी नाव. आं गुवाहाटीयाव दङ दा बर्तमान. गुवाहाटीयाव. सनाराम बर' नों मानो भिडिअ लाबोथारलिया फंबाय? भिडिअखौ आदा एक्चुअली आं लाबोबाय थायो. किन्तु मानो मोनाखै थाय बहुतानो बुंगासिनो भिडिअ लाबाखै होननानै. किन्तु आं सिगां पलिटिक्सनि बानायोमोन. नटिफिकेसना थाङाबो जानो हायो. दा आं भ्लग भिडिअ बानायो. आरो सिगां आं बर' लेंगुवेजजों बुङोमोन. दा आङो हिन्दी लेंगुवेजजों बुङो. थारमाने बर' लेंगुवेजजों बुंनाय कारना बेनो बर' लेंगुवेजजों जुदि जों भिडिअ बानायोब्ला जोंनि नायग्राफ्रा अडियन्सफ्रा लिमिट्सनि. जोंनि बर'फ्रा बहा दङ? अनलि इन आसाम. बाहेराव दङ बेंगलाव एसे, नेपालाव एसे, बिथिं बांलादेशफोराव दङ. अब्ला जोंनि मोनसे भिडिअ भिउज बानायोब्ला नोङो 10,000, 20,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाखल' थाङो. बेजों जोङो बांद्राय फैसा खामायनो हाया थारमाने इउट्यूबनिफ्राय. जेब्ला हिन्दी लैंग्वेज जों लागोन, जब हम हिंदी भाषा से हम यूट्यूब चैनल में वीडियो बनाएगा तो ये बहुत सारे ऑडियंस आ जाता है. गोबां ऑडियंस मोनो जों. होमबानिया बेनिफ्राय गोबां रां खामायनो हायो थारमाने. बेनिखायनो आंनिया बेनिखायनो गाज्रि मोना. आं आरो बर' यूट्यूब चैनल मोनसे खुलिबावगोन बड़ोजोंबो. किन्तु आंनि बड'लेण्ड टाइगरा दा आं हिंदी से बांसिन बुङो. मैं हिंदी भाषा में ज़्यादा वीडियो को करता हूँ. मैं ब्लॉग वीडियो पॉलिटिक्स के बारे में मैंने वीडियो नहीं बनाता हूँ आजकल. मैंने छोड़ दिया पॉलिटिक्स को, छोड़ दिया मैंने. पॉलिटिक्स से थोड़ा दूर रहना चाहता हूँ. हो गया मैंने जितना दिन पॉलिटिक्स में काम किया था ये हो गया. सनाराम बर' नों मानो वीडियो लाबोथारलिया फंबाय? अच्छा लाबोबाय थायो आदा, लाबोबाय थागोन. मुझे सपोर्ट करते रहना चाहिए. आंनि चैनलखौ सब्सक्राइब खालाम सनाराम आदा, सनाराम बर' आदा. बयनिबो बर'जों सपोर्ट खालामलायनांगोन. हिंसा खालामलायनाङा. जों जौगानांगोन. सोलोंथायानो जा, स्पर्ट्सआवनो जा, कालचारावनो जा, जेरावखि जाया जोंनि बर' गामिनि जाफोर मन्दिर, बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिर, जाय जि धोरोमावनो थाया मानो बेफोर मन्दिरफोरा एक्चुअलि समायना जानांगोन. जाहाथे टुरिस्टफोरा फैनानै जोंनि बाथौ मन्दिरखौ नायफैयो, जोंनि ब्रह्म मन्दिरखौ नायफैयो. जों डेभेलप खालामनांगोन. जोंनि गामिनि मन्दिरफोरखौ जों डेभेलप खालामनांगो. जेरैहाय मुस्लिमफोरा गावसोरनि मस्जिदफोरखौ गावसोरनि डनेसनजोंनो लुयो. सरकारखौ आसा खालामनानै लाब गैया. सरकारा सोर सासेखौ हेल्प खालामनानो. बेनिखायनो गामिनि समाजानो बेफोर बेबस्था लानांगौ. बाथौ मन्दिर, ब्रह्म मन्दिरफोरखौ मा खालामनांगौ? जोङो फैसा खांलायनांगौ, डनेसन होलायनांगौ. दे आं सिमेन्ट 10 बस्ता होबाय, आङो बाला ट्राकसे होबाय, आं अन्थाइ ट्राकसे होबाय, आं रड 1 कुइन्टेल होबाय. जोङो
बोसोरसेयाव गंसे मन्दिरखौ दिहुननो हायाबो जानाय 5 बोसोर टाइमब्ला नैबे बोसोराव 1 लाख कालेक्सन खालामनानै मन्दिर लु फैगोन बोसोर 1 लाख कालेक्सन खालामबा मन्दिर लु डनेसन लायै जों मन्दिरखौ लुनांगो जोंनि ओनसोलावबोथ' गोबां फैसा गोनां मानसि दङ सोरबा साख्रि मावनाय सोरबा बिजनेसमेन बैफोर बिजनेसमेनफोरा गावनि थिंकिंखौ सोलायनाया मोजां साख्रि मावनायफोरा डनेसन होनांगो मन्दिरफोराव डनेसन होलायनांगो होमबासो मोजां जागोन दिदोमसा दैमारी हेलो आदे हेलो दिदोमसा दैमारी हाउ आर यू मेरा बदौलत टेकर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो भाई मुझे सपोर्ट करते रहना सपोर्ट करो भाई मुझे आप कैसा है दिदोमसा दैमारी सोनाराम बरो ऑलरेडी सब्सक्राइब ब्रदर थैंक यू सोनाराम बरो ऐसे सपोर्ट करते रहना मुझे आगे भी हर दिन हर टाइम मुझे सपोर्ट करते रहना लाइव में आ जाओ जैक्सन बसुमतारी आदा नोङो कमेन्ट होदों गोजौआव आदा आं कमेन्ट होदों गोजौआव आच्छा मा कमेन्ट होदोंमोनथाय जैक्सन आदा आंबो ग्रेजुएसन इखौथ' फरायखांबाय खालामगासिनो इन्दिरा गान्धी इखौ नायबायथ' जैक्सन बसुमतारी आइल' फैदों इखौथ' बुंबाय जैक्सन बसुमतारी आदा जों इउनिटि जानानै सानसे इखौबोथ' फरायखांबाय आङो इखौ फरायखांबायथ' जैक्सन बसुमतारी आदा नोङो भ्लग भिडिअ लाबोग्रा जादों भ्लग भिडिअ आं लाबोगासिनो दोङो लाबोगासिनो थायो माने आदा नोङो गोदो फरायखांबाय दे जैक्सन भाई रिंकी दैमारी हेलो आदा खबरा मोजां ना मोजां रिंकी नोंनिया बोरै आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंहाबो चेनेल दोङो नामा चेनेल दोङोबा बुं साबस्क्राइब खालामनो हानि रिंकी दैमारी हेलो आदा खबरा मोजां ना मोजां रिंकी नोंनि खबरा बोरै इउटुब चेनेल दोङोबा बुं साबस्क्राइब खालामनो हानि दर्शन सिंह हेलो आदै थाम्फै दांग्राया सोर एक्चुअलि मिथिया आं थाम्फै दांग्राया सोर खोनाबायसो थायो जोंहा एल'ग्राया बुंबाय थायोना थाम्फै दांग्रानि बाथ्राखौ खिन्थु सोर मिथिया फेसखौ दिन्थिया नालाय बड'लेण्ड हिडेन टेलेन्ट्स फंबाय मा खबर मोजां आदानियालाय आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आदा साबस्क्राइब खालाम आगे जाओ मुझे बी टाइगार सार कन्टेस्ट बर' बी टाइगार सार आंनिखौबो गोजौआव नाय अके मा होबोदों नोङो दय फरायखांबायथ' कन्टेस्ट बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो कन्टेस्ट बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो सोलोंसा बर' ओइ आदा आङो नोंखौ लोगो हमनो गोसोलै आदा नाथाय आङो नोंखौ थांनोलै हमनो हायो आदै मानसिना नाथाय मालाबाफोर उदालगुरियाव फैयोब्ला खबर हर आदा हायोब्ला नोंनि नाम्बारखौ हरलाय आदा प्लिज आदा सना अके हरगोन दे आङो मेसेन्जाराव हरना दोनगोन नो टेनसन लोगो हमजागोन दे बैसागोनि उनाव आं लोगो हमगोन दा एसे बेस्थ'थ' आङो बैसागोनि उननिफ्राय आङो गासैबो आंनि लोगोफोरखौ आङो लोगो हमगोन सोलोंसा बर' सब्सक्राइब खालामना हो कन्टेस्ट बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालाम सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालाम सब्सक्राइब करो जल्दी आ जाना चाहिए आ जाओ सभी लोग आ जाओ भाई सभी लोग आ जाओ सभी लोग आ जाओ लाइव में जुड़ जाओ तमिलनाडु से कौन कौन है भाई तमिलनाडु में कैसा है हालत अभी सोलोंसा बर' नोंनि नाम्बारखौ बहा मोनगोन आदा बे माबायाव मेसेन्जाराव हर आंनि धनजिब रामसियारि फेसबुकाव मेसेन्जाराव हरबानो आं मोनगोन मेसेन्जाराव जैक्सन बसुमतारी आदा नोंनि चेनेलखौ आङो दिनै शेयार खालामना होजोबगोन थेंक इउ जैक्सन बसुमतारी जों नांलायलायनानै लाब गैया लिडारफोरा मालाय करोड़ टाका खामायगोन गारि लागोन न' लुगोन हा बायगोन जोङो सिं लेभेलनिफोरा भटार्स वी आर भटार्स एक्चुअली जों भटार्ससो जों नांलायनानै लाब गैया जों अनलायनांगोन लिडारफोरा जेरैबायदि खौसे जायो जोंबो लोगो मोनलायबा अनलायनांगोन माथो होनलायनांगोन जे लोगो मोनब्ला जों बुलायनो होसोलायनो दैट्स भेरि रं एकदम बिराद गाज्रि बे बुलायनायानो गाज्रि जों बयबो थांना थानांगोन दिनै जोङो जोंनि बिमा बिफाया जोंखौ लानानै गोबां सिमां दङ आंनि गथ'आ फरायगोन गिदिर जागोन मोजां साख्रि मावगोन रुजु रुमुजों संसार जालायगोन
नोंनि बिमा बिफायाबो नोंखौ लानानै मिजिं दङ जुदि बे मिजिंखौ बिमा बिफानि मिजिंखौ रावबो जाहाथे फोथायखेबस' खालामनो नाङा लिडारनि बाथ्रा लानानै सोरनिबा जिउखौ फोजोबनाय सोरखौबा बुनाय सोरखौबा होसोनाय that's very wrong लिडारा दिनै जोंनि लिडारफोरनि गथ'फोरा बबेयाव थायो बबेयाव फरायो बबेयाव जायो जि स्टेन्डार्ड they are very standard they live in हाइ माबायाव थायो बिसोरो रिंकि दैमारि आदा नोंनिखो आगोलनो सापर्ट खालामखानायखा नोंनि भिडिअखौ नायबाय थाखायो आङो आदा आंनावबो चेनेल दं अन्नानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम आदा चेनेलनि नामखौ लिरना हर रिंकि दैमारि चेनेलनि नामखौ लिरनानै हर चेनेलनि नामखौ बुंना हर जानो हायो बिथांनि चेनेलनि नामा रिंकि दैमारियानो जानो हायो रिंकि दैमारि चेनेलनि नामखौ लिरनानै हरदोंना चेनेलनि नामखौ रिंकि दैमारि चैनल की नाम को बताओ भाई जों बेबो सापर्ट खालामलायनांगोन तमिलनाडु से कौन है भाई जैक्सन बसुमतारी आदा किंतु बीटीसी जुदी बीजेपी थाबाय थायोब्ला सानसे समाव जोंनि बीटीसीआ सेस जागोन that's right बेखौ पाब्लिकआ डिसिसन लानांगोन बेखौ पाब्लिकआ नाजानांगोन सोरखौ लाबोब्ला मोजां जागोन सोरखौ हगारोब्ला गाज्रि जागोन रिंकि दैमारि बेनोखा आदा रिंकि दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ शेयार खालामनांगौ बेबो सापर्ट खालामनांगौ कान्टेस बर' सोलोंसा बर' रिंकि दैमारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ गासैबो आंनि भिउवार्सफोरा रिंकि दैमारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ रिंकि दैमारि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ सब्सक्राइब करो जल्दी सब्सक्राइब करो जल्दी सब्सक्राइब करो रिंकि दैमारि चेनेलखौ सब्सक्राइब खालामनांगौ आदा ब्रेकफास्ट खालामबाय ना जैक्सन बसुमतारी आदा ब्रेकफास्ट खालामबाय ना खालामबाय साहा आरो बिस्कुट नोंलाय जैक्सन बसुमतारी जेरावनोखि थाया मानो मोजाङै था मोजाङै फराय मोजां खामानि माव हारिनि बाथ्रा सान हारिनि जौगानाय खालामनांगौ नों मोजां मावनाय माने हारिनि जौगानाय गामिनि जौगानाय बिमा बिफानि गोग्गाथाव जौगानाय कान्टेस बड' थाब ओके कान्टेस बड' रिंकि दैमारि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम रिंकि दैमारि थेंक इउ आदा वेलकाम रिंकि दैमारि हेल्प खालामगोन रिंकि दैमारि नोंनि चेनेलखौ दायो आङो 10टा साबस्क्राइब खालामनो हागोन टेनसन गैया आंनि माबाया जोबनाय लोगो लोगोनो आं गासैनिखौबो 10टा साबस्क्राइब खालामनो हागोन टेनसन लानाङा 1 घन्टानि उनाव नोंनि चेनेलाव आंनिफ्राय आं हारसिङैनो 10टा खालामनो हागोन बेखिनि केपासिटि आंहा दोङो रिंकि दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ भाई जल्दी यस उइथ दसा आदा ओके जैक्सन बसुमतारी दसाजों जाबायनो नेरसोन अफिसियेल इउटुब चेनेल नामा नेरसोन अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ नेरसोन अफिसियेल नेरसोन अफिसियेल नेरसोन अफिसियेल गासैबो गासैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायनांगौ नों बबाव दं आदा आं गुवाहाटीयाव दङ बर्तमान रिंकि दैमारि नों बबाव दं आदा आं बर्तमान गुवाहाटीयाव दङ गुवाहाटीयाव थायो आङो गुवाहाटीयाव थायो न'आव एक्चुअलि थाया न'आव थाखाया आङो सिगांनिफ्रायनो माब्लाबासो थायो खामानि थाङो न'आव थाङो खिन्थु आं न'खौ मोजां मोनो गामिखौ मोजां मोनो गामिनि लोगोफोरखौ गारनो हाया मैं गाँव में नहीं रहता हूँ मैं गुवाहाटी में रहता हूँ नेरसोन अफिसियेल आंनिखौबो खालाम इउटुब चेनेलखौ ओके नेरसोन अफिसियेल इउटुब चेनेलखौ सब्सक्राइब कर दो रिंकि दैमारि नेरसोन अफिसियेल इउटुब चेनेलखौ सब्सक्राइब खालामनांगौ रिंकि दैमारि कान्टेस बर' आरो नेरसोन अफिसियल आप भी रिंकि दैमारि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो जल्दी सब्सक्राइब कर दो भाई जों बड्ड' बर' अनलायनांगोन रिंकि दैमारि नों बहानि
रिंकी दैमारी नों बहानि रिंकी दैमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालामना हो सब्सक्राइब कर दो रिंकी दैमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो तमिलनाडु से कौन है भाई तमिलनाडु में कैसा है अभी हालत मेरे प्यारे भाइयों और बहनों आसाम से कौन कौन है तमिलनाडु में कैसा हालत चल रहा है अभी तमिलनाडु में सुन रहा है कि तमिलनाडु में हालत अच्छा नहीं है तमिल लोग ने भाई हमारा हिंदी भाषी लोगों को मार रहा है यहाँ पे ये ससिया ने भाई बताओ आं बाक्सानी आदा रिंकी दैमारी आं बाक्सानी आदा ओके ओके आई लव बाक्सा आई लव क'क्राझार आई लव चिरां आई लव बाक्सा आई लव उदालगुरि रिंकी दैमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालाम नेल्सन ऑफिशियल सब्सक्राइब कर दो रिंकी दैमारी यूट्यूब चैनल को और रिंकी दैमारी आप भी नेल्सन ऑफिशियल यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो कांटेस बरो भाई सभी का चैनल को सब्सक्राइब कर दो कांटेस बरो सोलोंसा बरो नोंनि फेसबुक को नागिरना मोनासै आदा आङो उदालगुरिनि आदा थाबैनो हरलाय नोंनि नाम्बारखौ आदा प्लिज दानो आंनो खालामगौमोन नोंनि सोलोंसा बर' नोंनि फेसबुकखौ बुं आं फ्रेन्ड रिक्वेस्ट हरनि सोलोंसा बर' दसेनो हरगोन नों मात्र फेसबुकनि माबाखौ बुं नोंनि फेसबुकआ मा नाम दोङो नेल्सन ऑफिशियल रिंकी दैमारी आंनिखौबो सापर्ट खालाम आंनो खालामगोन ओके रिंकी दैमारी नेल्सन ऑफिशियल को सब्सक्राइब कर दो सोलोंसा बर' थैंक यू वेलकम भाई सोलोंसा बर' यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई जेसेबां यूट्यूब चैनल दङो गासैनिखौबो आङो जौगाहोगोन सापर्ट खालामगोन जागोन नेल्सन रिंकी दैमारी जागोन नेल्सन ओके सब्सक्राइब कर दो नेल्सन ऑफिशियल रिंकी दैमारिया जागोन होनदो दालगे खालामबाय जानांगो नोंथाङाबो खालामदो सोलोंसा बर' नामा आंनि फेसबुकआ ओके सोलोंसा बर' फेसबुक अच्छा SWLW सोलोंसा बर' ओके दायो हरगोन आङो माबा जोबनायनि उनाव हा जेक्सन बसुमतारी आदा नोंनिसिम गामियाव बैसागु फांसन खालामो ना खालामा जोंनि गामियाव एक्चुअली बैसागु फांसन खालामनाय जाया मानो होनोब्ला बैसागु ओरैनो गामिनिफ्रा हराव मोसायो न'खर मोसायो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा मोसायो बांसिनथ' बोराय बुरैयानो मोसायो किन्तु बैसागु फांसन हिसाबै जाया मानो होनब्ला मोनसे बैसागु फांसन खालामनो थांब्ला बिराद लाख थाखानि बाजेट कमले फिसायै खालामबाबो 1-2 लाख थाखा नांगोन बिराद खस्थ' जायो बेनिखायनो खालामनाय जाया बेनो हरावनो मोसायो मोसानानै जिखिनि फैसा मोनो बेखिनिखौनो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा खाना जायो आरो जेक्सन बसुमतारी नोंसोरनि गामियाव मोसायोना मोसाया नेल्सन ऑफिशियल रिंकी दैमारी आं नोंनो 6टा हरगोन ओके रिंकी दैमारी नेल्सन ऑफिशियला प्रमिस लाजों जे नोंनो 6टा सब्सक्राइब खालामना होगोन आंनिफ्राय 10टा रिंकी दैमारी आंनिफ्राय बयबो 10टा मोनगोन दिनै 10टा मोनगोन आरो साननैसोनो आरो मोनबोगोन होबायानो थागोन बयनिबो होगोन बयबो बयनिखौ साबस्क्राइब खालामलाय बयबो बयनिबो चैनल को सब्सक्राइब खालामलाय सभी लोग सपोर्ट करते रहना चाहिए तमिलनाडु से कौन है भाई तमिलनाडु का हालत कैसा है बताना चाहिए जल्दी बताओ भाई क्या चल रहा है इधर पे सुन रहा है कि तमिल की कुछ लोगों ने हमारी हिंदी भाषा के लोगों को मर रहा है पीट रहा है इधर पे ये कैसा बात है भाई ऐसा मत करो तमिल भाई अरे तमिल भाई ऐसा मत करो भाई ये गलत बात है तमिलनाडु निवेशक दंगो लाइव में जुड़ जाओ भाई लाइव में जुड़ जाओ और 10 सब्सक्राइब ले जाओ लाइव में जुड़ो और 10 सब्सक्राइब ले जाओ लाइव में जुड़ो और 10 सब्सक्राइब ले जाओ भाई लाइव में जुड़ो और 10 सब्सक्राइब ले जाओ कौन है भाई लाइव में
आ जाओ, जल्दी जल्दी लाइव में आ जाओ और सब्सक्राइब ले जाओ। जो लोग YouTube की माध्यम से पैसा कमाने के लिए मन कर रहा है, वो भी तो क्या नहीं है, आ जाओ भाई, मैं हेल्प कर दूंगा आप लोगों को। सोलोंसा बरो हरमार आदै आदा नोंनि नाम्बारखौ ओके ओके सियर हरगोन टेनसन लाना। आदा नोंना फेसबुकआव प्रफाइल फट'आ जनाय आरो टुपि गाननाय आरो सैमा सैमा दांनाय आंनि प्रफाइल फट'आ आदा ओके। टुपि गाननानै आरो सैमा दांनाय आंनि प्रफाइला ओके। सोलोंसा बर' हरगोन दे, आं दायो हरगोन, टेनसन लाना। सोलोंसा बर' हरगोन आं दायो, सिन्था खालामना। सोलोंसा बर' रिंकी दैमारि नेरसोन नोंनि भिडिअखौ नायना लोगो जाबाय आं, नोंबो आंनि भिडिअखौ नायनानै लोगो जाहैदो। भिडिअ नायनानै लोगो जाहैदो। भिडिअ नायनासो सापर्ट खालाम दे लोगोफोर, नङाबा दानजा लांफिनो। ओके ओके ओके, सापर्ट खालाम रिंकी दैमारिखौ सापर्ट खालाम। भिडिअ थां, डाइरेक्ट भिडिअ नायनानै सापर्ट खालाम। भिडिअखौ नाय, हेल्प खालामलाय। क्रेजी बय आदै टाइगार खबरा बोरै दं? मोजां क्रेजी बय, आइ एम फाइन एन्ड इउ? नों बोरै दङ? जेक्सन बसुमतारी आदा नलेज फेस्टिभेलाव थाङाखै नामा? थाङाखै आङो, नलेज फेस्टिभेलाव थांनाय जायाखै एक्सुअलि। नेरसोन अफिसियेल रिंकी दैमारि जागोन, आं नायना खालामगोन। खालाम नेरसोन ऑफिशियल भाई, दानो खालाम, जल्दी करो सब्सक्राइब कर दो भाई, हमेशा के लिए सपोर्ट करते रहना। मजां दं आदा क्रेजी बॉय, मजां दं आदा क्रेजी बॉय, मेरा चैनल को सब्सक्राइब कर दो, बॉडोलैंड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दो भाई। मैं भी आपका दोस्त हूँ, आप भी मेरा दोस्त है भाई। जल्दी करो चैनल को सब्सक्राइब। सब्सक्राइब करो भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो भाई। क्रेजी बॉय ऑलरेडी सुखासुं ब्रो, ऑलरेडी खर सुखा सुं ब्रो। ओके थैंक यू क्रेजी बॉय हंग ब्रो। ओके क्रेजी बॉय, सपोर्ट करते रहना भाई, हमेशा के लिए सपोर्ट करते रहना। जेक्सन बसुमतारी 1 लाख के जाबोला अमा जाहोनांगोनलै आदा। ओके लिंहरगोन, जोंनि गामियाव फैनांगोन, जाहोगोन दे 1 लाख जाबा। जेक्सन बसुमतारी नो टेंशन, 1 लाख के जाथारथो, सपोर्ट करना चाहिए, आप भी सपोर्ट करो, आप भी सपोर्ट करो। मैं भी आपका दोस्त हूँ और आप भी मेरा दोस्त है। मैं किसी को अपना दुश्मन नहीं समझता हूँ, मैं सभी को अपना फ्रेंड समझता हूँ, अपना भाई समझता हूँ। रिंकी दैमारि लाइक होबाय दे आदा, थैंक यू रिंकी दैमारि, होबाय था, सब्सक्राइब खालाम, लाइक खालाम। आं लाइभ जोबनायनि उनावनो गासैनिबो 10 सब्सक्राइब होगासिनो दङ आङो। दा कमेन्ट्स फरायनांगोन ना, टाइमानो मोनाखै। सभी लोग को 10 सब्सक्राइब मिलेगा भाई, नो टेंशन। रिंकी दैमारि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करो, रिंकी दैमारि यूट्यूब चैनल को सब्सक्राइब खालाम। ओंखाम जाबायना जाया रिंकी? ओंखाम जाबायना जाया? सब्सक्राइब करो भाई, जल्दी 1 लाख सब्सक्राइब कर दो मुझे। मैं आप लोगों को
पूरा हेल्प करते रहूंगा भाई। जो लोग यूट्यूब के माध्यम से पैसा कमाने के लिए इच्छा है, आ जाओ भाई। यूट्यूब ने अपना अपना टैलेंट को बता दो, दुनिया को दिखा दो भाई। आपको किस में टैलेंट है? कॉमेडियन, एंटरटेनमेंट, व्लॉगिंग, ना शॉर्ट वीडियो, कहाँ पे आपका टैलेंट है भाई? दुनिया को दिखा दो, दुनिया को दिखाओ और लाखों में पैसा कमाओ। नेर्सोन ऑफिशियल, रिंकी डिमारी ओंखाम जाखांबाय आदा। ओके ओके रिंकी, ओके। नेर्सोन ऑफिशियल, रिंकी डिमारी आं खालामबाय। ओके, नेर्सोन ऑफिशियला रिंकी डिमारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय, लाइकबो खालामबायनो। जेक्सन बसुमतारी आदा, मंथली इनकम कितना है यूट्यूब से? दा एक्चुअली बारा फैसा फैथ्रा, एकदम सामथिं बिराद कम। मानो होनोब्ला बर' रावजों जुदि बानायोब्ला इनकामा कम जायो। खोब बेसि 15-20,000, 30,000, 40,000 हाइस जायोब्ला 50,000सो हानो हायै बायदि मोनदों आं। थारमाने खोब कम एकदम यूट्यूबनि इनकामजों नङा। बेनिखायनो आङो लैंग्वेजखौ सोलायनाया बेनो कारना जे हिंदी, जब हम हिंदी भाषा में वीडियो बनाएगा ना तो पूरा हिंदुस्तान में देखेगा। सिर्फ हिंदुस्तान नहीं, आप हिंदी कहाँ कहाँ चलता है? बांग्लादेश में चलता है, पाकिस्तान में चलता है, अफगानिस्तान में चलता है, नेपाल में चलता है, दुबई में चलता है। बहुत सारे ऐसे देश है जहाँ पे हिंदी भाषा है। बेनिखायनो हिंदी रावजों भिडिअखौ बानायनाय जादों आङो। दा बर्तमान आजै 1 मासा रेगुलार आं भिडिअ बानायगासिनो दङ। बेनो आरो जेब्लानोखि इनकामा बुरजा जागोन, पार्टी होगोन गासैनोबो, बेनि थाखाय सपोर्ट नांगोन। इसलिए सभी का सपोर्ट चाहिए मुझे। मैंने आजकल पॉलिटिक्स को छोड़ दिया भाई। मैंने पॉलिटिक्स से दूर रहना चाहता हूँ, क्योंकि हमेशा पॉलिटिक्स करना अच्छा भी नहीं है भाई। मेरे प्यारे भाई और बहनों, मैं सभी को प्यार करता हूँ और मुझे पब्लिक चाहिए भाई। कांटेस बरो, आंनि सल'खौ खोनासंनो हो बी टाइगार सार। ओके, कांटेस बरो यूट्यूब चेनेलाव मोनसे मेथाइ होनाय जादों। बे मेथाइखौ थांनानै खोनासंहैनांगौ। यूट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ। कांटेस बर' सिंगार, बिथाङा सासे सिंगारबो, गानबो रोंसाबो, बिथाङा गान रोजाबो। कांटेस बर', जेक्सन बसुमतारी, आं मोनसे एडभाइस होनी, ट्रेभेलिं भिडिअ बानाय हिंदी लैंग्वेजजों, अटोमेटिकली साबस्क्राइब बारायगोन। यस, थैंक यू जेक्सन बसुमतारी, थैंक यू। बेफोरबायदि एडभाइस होनांगौ। मोजां एडभाइस होयोब्ला मोजां लामाजों थांगोन। गोरोन्थिया मानसिया बयहाबो जायो। मानसियानो गोरोन्थि मावगोन, मानसियानो सुद्रायनांगोन। आं बेनिखायनो ट्रेभेलिं भिडिअ बानायगासिनो दङ। आङो मेनि उननिफ्राय पुरा आसामनि बायजोआव आङो ट्रेभेलिं खालाम व्लग भिडिअ बानायगोन। बैसागोनि उननिफ्राय, अर्थात मेआनो जासिगोन। मेनिफ्राय आं स्टार्ट खालामगोन। जेक्सन बसुमतारी एडभाइस होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय। रोजा रोजा साबायखर जासिबाय। आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउबखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांनि लोगोफोरखौबो नोंथाङा मबाइलखौ लानानै साबस्क्राइब खालामनानै हो। जों बर' हिसाबै थानांगोन, अनलायनांगोन। जों जेरावनो थाया मानो मोजाङै थानांगौ। बर'नि मान सन्मानखौ लाखिनांगौ। बर'नि मान दन्दखौ जों बारायनांगोन। ट्रेवलिंग वीडियो बनेगन, गुड एडवाइस। ऐसा एडवाइस मुझे चाहिए, एडवाइस देना चाहिए आप लोग की हेल्प मुझे चाहिए। रिंकी डिमारी, नेर्सोन ऑफिशियल, थैंक यू होदो। नेर्सोन ऑफिशियल को थैंक यू होदो। रिंकी डिमारिया, सपोर्ट करो भाई, सपोर्ट करो। मदद खालामलायनांगोन बर'जों बर'। दा बर्तमान जोंनि जायफोरा हिंदी रोंथ'वा, बर' रावजोंनो साबस्क्राइबारखौ लाग्रो। साबस्क्राइबारखौ 40-50 हाजार खालामनानै लाग्रो। बेनि उनाव दानिफ्रायनो एसे एसे हिंदी सोलों। बेनि उनाव लासैनो हिंदीयाव ट्रेन्सफार जालांनो हागोन। बिराद फैसा दङ यूट्यूब चेनेल सालायनानै, बहुत लाख फैसा दङ, खामायो। आंबो थाइसे थाइनै खामायो, बारा नङा, एसे खम आरो आंनिया। कमलथ' मास मोनसे जुदि 30,000 खामायनो हायोब्ला मा नांबावगौ? ओंखायनो लेंगुवेजखौ सोलायनांगोन। फार्स्टआव जों बर'खौनो खालाम, बर'निफ्राय साबस्क्राइब ला। 50,000, 1 लाख जिखिनि हायो लाग्रो। एक्सपिरियेन्स जालांबाय थानानै लागाव हिंदी मेडाल दो। नेर्सोन अफिसियेल, आंखौबो लोगोआव लाफा, आंबो नोंदो बेरायगोन, प्लिज कन्टेक्ट नाम्बारखौ हर। अके नेर्सोन अफिसियेल, नोंनि फेसबुकनि
फेसबुक माबाखौ माबा आं हरना दोनगोन आंखौ लोगो मोनबाय थागोन लाफागोन जों बयबो खौसे जानानै खामानि मावनांगोन आंनि इउटुब चेनेलखौ नों आवगायलां होनांगोन नोंनि इउटुब चेनेलखौ आं आवगाय होनांगोन बेनो जाबाय जों बर'नि खामानि जानांगोन फ्रि मे प्रमोशन भाई बैसागोनि उनाव आङो जेसां बर'नि गोदान गोदान इउटुबार दङ गासैखौबो लोगो हमगोन नो प्रब्लेम गासैनिबो न'आव थांगोन लोगो हमहैगोन भिडिअ बानायगोन आरो नोंथांमोननि चेनेलखौबो आङो गोजौआव लानानै थांगोन टेनसन लानाङा बैसागोनि उनाव बैसागुआव रंजाग्रो जौ सेरेब लोंनानै जेबो उद्भन्डालि खालामनाङा जौआथ' जों बर' फिसा हिसाबै बाहाय बांलाय लोंखायो दिसुन नो प्रब्लेम आं गासै इउटुबारफोरखौ लोगो हमगोन जोंनि बर'नि जायफोर गोदान इउटुबार उथिफुनाय जायफोरा गोसो दङ इउटुबनि गेजेरजों फैसा खामायनो I shall meet all new YouTuber very shortly गासैखौबो आं लोगो हमगोन गासैबो अनलायनांगोन गासैबो अनलायना थानांगोन बर'जों बर' जों जाहाथे रावनिबो खहाखौ नागिरनाङा रावजोंबो रावजों जेबो जालायनो नाङा जोंनि गेजेराव अनलायनाय थानांगोन जोंनि गेजेराव अनलायनाय थानांगोन रिंकी दैमारी आदा नोंखौ माब्लाबा लोगो हमनांगो र' आंबो गुवाहाटीयाव दंफैयो अके बैसागोनि उनावनो लोगो हमगोन कन्टेक्ट नाम्बारखौ लालायगोन नो प्रब्लेम आं कन्टेक्ट नाम्बारखौ एप्रिल बैसागोनि उनाव राजुवा खालामनो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं बयनोबो होगोन गासैबो आंखौ कल खालामनो हागोन माबानो हागोन नो टेनसन रिंकी दैमारी लोगो हमनो हागोन लोगो हमोबा ब लोगो हमगोन रिंकी जेरैखिन जाया नों बाक्सानि नालाय आंबोथ' नलबारिनि बारा गोजान नङा बागानपाराफोरावनो लोगो हमजागोन बागानपारा मुसलपुराव लोगो हमजागोन जेबो प्रब्लेम गुवाहाटीयावबाबो गुवाहाटीयाव लोगो हमजागोन जेक्सन बसुमतारी बर'नि नाम्बार इउटुबाराथ' आंनि बा बि बयसानो खोमाना आदा येस नंगौ हिन्दी लेंगुवेजाव नाम्बार 1 बर्थमान बेनो आरो ओंखायनो हिन्दी लेंगुवेजखौ सिलेक्ट खालामनांगौ बेयाव गोबां मानसिफ्रा बुजि मोनो नालाय बर'आव जोंनि बर' लेंगुवेज बानायब्ला अकट लिमिट जोंनि बर'फोराल' नायगोन खिन्थु हिन्दीबा नोङो एकदम अल इन्डिया इन्डियाल' नङा नों गुबुन गुबुन हादरफोरावबो नायो आं बुंखाबायानो नेपाल नोङो बिथिं बांलादेश भुटानावबो हिन्दी रोंगो बिथिं आफगानिस्तान पाकिस्तान बहुद जायगायाव हिन्दी सिंगापुर आरो मालয়েशियायावबो हिन्दी सोलियो खोमा दुबाइफोरावबो हिन्दी सोलियोना सोलिया आं बारा मिथिया नाम्बार 1 इउटुबार जों बर'नि गेजेराव गासैबो गोजौआव थांनांगो सिनायथि होनांगो बि बयस मोजां गथ' मोजां इउटुबार जोबोर मोजां मोनो आं बिनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नायो सापर्ट खालामो जौगालांनांगो जों बेफोरबायदिनो गावनि जा टेलेन्ट बेखौ दिन्थिनो हानांगो जों इउटुबनि गेजेरजों दिन्थिनो हानांगो जोंखौथ' जों बर'फोरखौथ' निउसफोरा सापर्ट खालामा नालाय जों फेसबुक आरो इउटुबनि गेजेरजोंनो जोङो गावनि टेलेन्ट गावनि हारिनि जौगानाय गावनि हारिनि हारिमु धोरोम आसार खान्थि जोंनि ट्रेडिशनल फूड दुनिया को बताना चाहिए हम बदो लोग कौन सा फूड हमारा ट्रेडिशनल फूड है ट्रेडिशनल ड्रेस हमारा गाना कैसा है हमारा धर्म कैसा है हम कैसा रहता है उस सभी को बताना चाहिए आरो बर'फोरखौ आं मोनसे गुरै खावलायो जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायफोरखौ एन्जर जावनो थांनाङालै भाई दाउ गावनो एन्जर जावनो बेफोरखौ थांनाङा मान सन्माननि बाथ्रा दङ दाउ गावनो एन्जर जावनो दुब्लि दुब्लि थांनो नाङा बेफोर लासिंसिं खालामो जोंखौ जों दा गोजौ लेभेलाव थांनांगो थिंकिंखौ बाय सोलायनांगो हदाय जोङो जौगानायनि बाथ्रा साननांगो सोरखौबा बुनानै बुथारनानै साजा होनानै जौगानायनि बाथ्रा साननाङा गावनि ब्रेन बाहायनानै आरो गावनि खामानिनि गेजेरजों जौगानायनि बाथ्रा साननांगो जों अनलायनांगोन जों बर' हिसाबै बर' बिजोङाव फरायनांगोन बर' राव बुंनांगोन बर'नि आसार खान्थिखौ लाखिनांगोन बर'नि धोरोमखौ लाखिनांगोन बर' हिसाबै बर' मिडियामाव फरायनांगो बर' राव बुंनांगो आरो गुवाहाटीयाव थानाय बर'फोरखौ आं गुरै खावलायो गावबा गावनि गथ'फोरखौ बर' सोलोंलै भाई बे जोबोद दुखुनांथावना बाथ्रा जोंनि बर'फोरा गामिनिफ्राय गुवाहाटी नलबारि दिल्ली मुम्बाइ जेरावनोखि थाया मानो थायोबानो थारमाने बर' रावखौ बावगारजोबो बे मेन दायनिगिरिया जेरै बिमा बिफा अखय्य बिमा बिफा इफोरो गावनि बर' रावखौ बावगारनाङा सोलोंनांगो उन्दैनिफ्रायनो जों सोलोंनांगो जोबोर प्रब्लेम जायो
जेबो प्रब्लेम जायो बर' रावखौ सोलोंनो मा तानलायबाय हारसा लेंगुवेजआलाय मालै बिलाय बेखौथ' जों रोंखायो अट'मेटिकलि हारसाखौ जोङो अट'मेटिकलि रोंखायो बेथ' अट'मेटिकलि फैगोन ओंखायनो गावनि बिमा रावखौ बुंथारनांगोन न'आव सोलोंथारनांगोन जोङो जेक्सन बसुमतारी आदा आरो जोङो एलफ्रेड आदाखौबो सेलुट मारिनांगौ येस आं एलफ्रेडनि भिडिअखौबो नायो इंलिश मेकारनिखौबो नायो बि भइसनिखौबो आं गासै बर'नि भिडिअफोरखौनो नायो सापर्ट खालामो साबसक्राइब खालामो एनिथिं एमजिनिखौबो नायो जेम्सनिखौबो नायो गेमस्रिनिखौबो नायो सब मिथियो सब गासैबो इउटिउबारनि आं भिडिअखौ नायो जोंनि गोदान इउटिउबार नुबाय आङो साबसक्राइब खालामखाबाय बे आंजों बाथ्रा गैया सोरबा आंखौ रायोब्लाबो आं बिनि इउटिउबखौ नायो आरो साबसक्राइब खालामो बेनो जाबाय आंनि हुदा एलफ्रेडआथ' बहुत हादोर गिदिंबाय जों सापर्ट खालामनांगौ बिथांखौ जों अननांगौ आरो बिथांखौ आवगायलांहोबावनांगौ जों एलफ्रेडखौ जोबोर मोजां सासे इउटिउबार जोबोर मोजां जों वर्ल्डआव नुदों दे इउटिउबनि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिसार जानांगोन बा बर'फ्राबो ओरै बर'नि ओनसोला ओरै बड'लेण्डखौ जौगाहोनांगौ गासैबो इउटिउबारफोरा बड'लेण्डनि नेशनेल पार्कआव थां मानास नेशनेल पार्क रायमना नेशनेल पार्क आरो अरां नेशनेल पार्क मोनफ्रोमबो नेशनेल पार्कआव थांना दिन्थिनांगौ पिकनिक स्पटखौ दिन्थिनांगौ जेराव मोजां मोजां एकदम जौगानाय जायगाफोरखौ दिन्थिनांगौ जोंनि बड'लेण्डनि इउनिभार्सिटिखौ दिन्थिनांगौ कलेजफोरा ओरै जोंनि बाथौ मन्दिरा ओरै बाथौ मन्दिरफोरखौ दिन्थिनांगौ मोजां मोजां भिडिअ बानायनानै दिन्थिनांगौ जौगानायल' बाथ्रा बुंनांगौ जोंनियाव ओरै सान्थि जोंनियाव ओरै मोजां बानाया बाहेरनि मानसिफ्रा आखरखौनो जायो टुरिजिम लाइफ में आ जाओ भाई अच्छा आं बारा गोबाव लाइफआव थाला आङो साननैसो उनाव फैफिनगोन लाइफआव दिनैनि थाखाय आङो फोजोबथ'नोसै आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ गासैबो साबसक्राइब खालामबाय था जेक्सन बसुमतारी आं दोनथ'बाय गासै दोनथ'नोसै आङो हाय मेरे बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को आप सभी लोग सब्सक्राइब करना चाहिए मैं सभी के चैनल को सब्सक्राइब कर दूंगा अभी 10 सब्सक्राइब मिल जाएगा थोड़ी टाइम के बाद अभी मुझे थोड़ा रेस्ट लेना है थोड़ा काम है जय हिंद जय आफा बोराइ बाथौ आंनि बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करा मेरा बड'लेण्ड टाइगर यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दीजिए